जोबोद मोजां मोनदों रिहन सारखौ जों मोजां मोनखायो आरो रिहन सारा लिजेन्डारि सासे वेल एक्सपिरियेन्स केन्डिडेट हिसाबै जों नुनो मोनबोगासिनो आरो जों थांनाय सरकार बेयाव दंमोन दा UPPL आव दंमोन जों दा UPPL नि खामानि मावनाय दांनाय बिसोरनि माबाखौ नुनानै गोसोआव जों एथ'ग्राब मोजां मोनासै आरो दा 5 बोसोरावबो जेबोआनो जायासै नालाय बेनिखायनो जों गोसोखौ सोलायनानै दा दिनै रिहन सारजों जों जइन जाफैबाय आरो आसा खालामदों जे रिहन सारा मोजाङैनो दैदेनलांसिगोन आरो रायजो राजायाबो मिथिखागौ आरो नुदोंबो रिहन सारा माबायदि खामानि मावदों बेनि थाखायनो जों गासैबो जोंनि जइन जाफैबाय आरो नोंथांमोनहा खैजन फैखो UPPL निफ्राय जों 14 जन दिनै 14 जन 14 जन आरो नोंथांमोनहा फैबाय थानाय समाव माबायदि खामानि मावलांगोन रायजो राजानि बेखौ मा सानदों 100% सार जाबायदि बुंदों बेथ' रोखाखा सारा आरो देरहाखागोनखा आरो हाग्रामा सारनि दैदेननायखौथ' जों नुनो मोनगासिनो नै 4 मास थांबाय 4 मासावबो गोबां आसुनिफोरखौ होदों मोनजोबाखैबाबो मोनगोन बेखौ जों आसा दं गासै रायजो राजायाबो नुगासिनो आरो 100% सियर जा थांखि लानानै सारा ओंखारदों बेखौ कमप्लिट खालामगोन होननानै जों 100% फोथायो आरो नोंथांनिफ्राय 100% फैगोन आरो फैबावगोन दिनै 14 जन जानो हागौ 50-60 जन 100 जनबो जानो हागौ आरो सारनि खामानि मावनायखौ नुनानै 17 बोसोराव मावथाराखै मावनायखौ नुगासिनो जोंबो खिन्थु सोलायनायखौ रायजोफोरा लुगैदोंमोन बै समाव दै मोनसे थौ फैदोंमोन नालाय बेखौ जोंबो माबा मोनसे गोदान माबाफोर सोलायगोन नामा गोदान माबाफोर मावलांगोन नामा ना सानदोंमोन आरो जों बेयाव जइन जादोंमोन मिथिनो मोनबाय 5 बोसोरानो थांबाय जेबोथ' गोदान बेबायदि मोजां माबाथ' जों नुनो मोनासै आरो रायजो हिसाबैबोथ' जों नुगासिनो गासै रायजो राजायाबो नुबाय बेबाराव माबायदि BPF हान्जाया देरहानो हाखो मेजरिटि लाना देरहादों जों गासिबो ओंखायनो जोंबो डिसिसन बेखौनो लाबाय जों बे बिदियाव बोरै थानो जाय केन्डिडेटआ जाय रायजोखौ मोजां दैदेनलांनो हागोन जों बेजोंसो थानांगौ रायजोआ बेजोंसो थांनांगौ दा बे डिसिसन लानानै जों फैबाय आरो दिनै BPF जानानै 100% बियो आउट अफ 100 बाबो 120% जों मोजां मोनदों आरो बेखौ लाइमोन जानानै डेफिनेटलि आरो सारा मिथिखागौ जों रिहन सारखौ माबायदि सावरायनायावबो जों मिथिदों माबायदि आरो मावलांगोनखौथ' 100% सियर बे मावखागोन आरो रोखाखा रिहन सारा देरहागोन होननाया नोंथांमोननिफ्राय माबायदि रोखा मिथिगौ जोंबो मिथियो जोंजों लोगोसे जेसेबां दं लोगोफोर दं रायजो राजाजों जेसेबां दं जों कमेन्ट मोनदों फिल्डआवबो जों थाङो जोंनि जेसेबां UPPL नि मानसिफोर दंमोन लोगोफोर दं बिसोरजोंबो जों सावरायदों गासिबो सार रिहनखौनो मोजां मोनखादों आरो रोखाखा सार रिहना देरहागोन